Hello, good evening everyone. नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव बरायनाय जाबाय। दायो आङो बेलासिनि समावहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआनो जाबाय नैबे आमथिगा एरिया सालबारि होननाय मोनसे गामियावहाय आं दा दंफैयो। माने नैबे गामियावहाय बांसिनानो जेन'बा लबार बागानफोरजोंहाय माने डेभेलप जागासिनो दं मानसिफ्रा। लबार बागान लोगोसे बिदिनो तामुल बागानफोरजोंहाय गोबांथार जेन'बा बिदिनो इनकाम खालामगासिनो दङ। नोंथांमोनाबो ओरैनो जेन'बा एक्साइटेड दङब्ला नैबे खामानिफोरखौहाय मावनो हागोन। गोबां मानसियानो माने डेभेलप जागासिनो दङ, नायनो हागोन। नै सोरगिदिं गासैबो माने लबार गोजा बेवहाय। दायो आङो दंफैयो, माने नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बे माखासे बर' मानसिफ्रा जेन'बा नैबायदि खामानिफोरावहाय जेन'बा एंगेज थानानै रां रुफा खालामनो हायोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां। जाहाथे बिदिनो जोंनि माखासे बर' मानसिफ्राबो जोङो गोजौआवहाय जेन'बा आबाद मावनायावहाय जेन'बा जौगानो हायो। नै बेखौ आङो दा आसा थायो। आरो लोगोसे आङो दा देखायनो नाजाबावगोन। नै बेजोंबो दङ गोबाङैनो, माने बेखौहाय बोसोरावहाय गोबाङै मोननाय जायो। नैबे माबाफोरखौहाय आटाफोरखौ नैफेदि बानायनाय जायो। नै नोंथांमोना नायनो हागोन। नै बेफोरबायदि जेन'बा नाजावग्रा दोननानै लोगोसे बिदिनो बेखौ हाख्लाबनानै बिगुरखौहाय माने बेखौ गहोबाय थायो आरो जेब्लानाखि नैबे फुलफिल जायो अब्ला माने मालिकआ फैनानै बेखौहाय माने नायफैनाय जायो आरो लोगोसे बिदिनो बुंबायब्ला जेन'बा गावसोरो जेन'बा मिलायनाय मोनबायब्ला नैबेखौ माबाफोरखौहाय आटाफोरखौ लानानै थांनाय जायो आरो। नोंथांमोना ओरैनो भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामो दाबाव, जाहाथे बिदिनो गोबां मानसियानो नैबे भिडिअफोरखौहाय नुनायजों लोगोसे नैबे खामानिफोरखौ मावनो हायो। बेखौनो आङो दा आसा थानाय जायो। गासैनो मानसिनोबो जेन'बा शेयार खालाम, आङो दा रिकुवेस्ट खालामनाय जायो। आरो जोंनि बर'ल' नङा, जोंनि जेन'बा आसामिस मानसिफ्राबो जेन'बा नैबेफोरबायदि जेन'बा खामानिखौ मावनो हायो। মই মানে বড়ো মানুহত অনলি মানে খোৱা নাই। মই আছামিছ মানুহ বিলাকতে মানে অনুৰোধ জনাই দিছে। আমাৰ মানে মই এতিয়া আছে মানে বিটিনি একটা জাগাও আছে। মই বিটিনি সালবাৰীত আছে। মই মানে বিটিনি সালবাৰীত এনেকুৱা মানে লবাৰ বাগান আছে, আপোনালোকে মানে চাব পাৰে। সেইবিলাক সব গোটেইখিনি লবাৰ বাগান, মানে লবাৰ বাগান খৰিখিনি কেতিয়াবাৰ মানে খৰিখিনি মানুহবিলাক মানে বহুত ডেভেলপ হ'ব পাৰিছে। মই মানে এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰাই মই ক'ব বিচাৰোঁ, মানে যিজন মানুহবিলাক মানে বেকাৰ মানুহ আছে গাঁৱত বা মানে ঘৰত, আপোনালোকে মানে সেই চিষ্টেমবিলাক মানে ফ'ল' কৰিব পাৰে, সেই কামবিলাক মানে কৰিব পাৰে। এনেকুৱা মানে কামবিলাক মানে ডেভেলপ কৰি কিনি মানে টকা পইচাবিলাক মানে ইনকাম কৰিব পাৰে আপোনালোকে। এই ভিডিঅ'বিলাক মানে যিমানখিনি পাৰে আপোনালোকে মানে শ্বেয়াৰ কৰিব পাৰে। মই অনুৰোধ জনাই দিছে, যিজন মানুহবিলাক মানে মোৰ চেনেলত নতুন আছে প্লিজ ছাবস্ক্ৰাইব কৰিবা আৰু শ্বেয়াৰ কৰিবা, কমেণ্ট কৰিবা, লাইক কৰিবা, যিটো মই মানে আপোনালোকৰ মানে নতুন মানে ভিডিঅ'বিলাক আনিব পাৰে। হয়তো মই আশা বিশ্বাস ৰাখিছোঁ। आङो बेखौनो माने खावलायनाय जायो। नोंथांमोना ओरैनो भिडिअफोरखौ हागौमानि शेयार खालामनानै हो, जाहाथे नोंथांमोना ओरैनो नैबे खामानिफोरखौबो नोंसोरो फल' खालामनो हागोन। बेखौनो आङो दा बुंनानै नैबे भिडिअफोरखौ फोजोबनाय जाबाय। थेंक इउ अल द बेस्ट।